आसामाव बिटिआर गोरोबथानि उनाव फिन आरोबाव आदिबासी गोजोन गोरोबथा। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहनि नुजाथिनायाव जानानै थाङो बे गोजोन गोरोबथाया। थांनाय 15 सेप्तेम्बर खालि भारत सरकार, आसाम सरकार आरो आदिबासी हारिनि मोनबा बिग्रायारि आफाद आरो गुबुन मोनथाम आफादफोरनि गेजेराव जालांबाय आदिबासी गोजोन गोरोबथा। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जानानै थाङो बे गोजोन गोरोबथाया। आदिबासी गोजोन गोरोबथायाव सागान होग्रा आदिबासी बिग्रायारि आफादफोरनि गेजेराव दं फारियै अल आदिबासी नेशनेल लिबारेशन आर्मी, आदिबासी कब्रा मिलिटेन्ट अफ आसाम, बिरसा कमान्डो फोर्स, सान्थाल टाइगार फोर्स आरो आदिबासी पिपुल्स आर्मी। आदिबासी गोजोन गोरोबथानि मख'जाथाव दफाफोरनि गेजेराव दं आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिल दाफुंनाय। बेनि गेजेरजों आसामाव थानाय आदिबासीफोरनि गासै गामि आरो साहा बागान ओनसोलफोरखौ जौगाखांहोनाय आरो आदिबासीफोरनि रैखाथि, राजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइनि समान मोनथायजों लोगोसे आदिबासी हारिनि समाजारि, हारिमु, राव आरो सिनायथिखौ रैखाथि होनाय। गुवाहाटीआव आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलनि मोनसे गाहाय मावखुलि थागोन। काउन्सिलनि सोद्रोमाफोरा मोनफ्रोम 5 बोसोरनि थाखाय रायजो सरकारजों थिसनजागोन। गोनांथिखौ नोजोर होनानै जौगाखांनि थाखाय आसाम सरकारा आदिबासी काउन्सिलनो फान्ड जगायनानै होगोन। सोलोंथाइ आरो साख्रि थिसनथायाव रिजार्भेसन, बिग्रायारि सोद्रोमाफोरनो अनसुंथाइ आरो फिनसुंथा राहा जगायनानै होनाय, हारियारि दाङाबाजियाव जिउ खहा जानायफोरनो खहा सुफुंथाइ होनाय। 1996, 1998 आरो 2014 मायथाइयाव सोमजिनाय हारियारि दाङाबाजियाव जिउ खहा जानायफोरनि नखरनो 1 लाख खहा सुफुंथाइ होनाय। आदिबासीफोरनो हा-हुनि रैखाथि होनाय। बेनि गेजेरजों आदिबासी हारिनि मोननो हाथाव सोद्रोमाफोरा शिड्युल्ड ट्राइब्स एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 आयेन बायदियै हानि मोनथायखौ मोननो हागोन। आदिबासी हारिनि हारिमु, राव, आसार-खान्थिखौ जौगाहोनाय, जर'खा अनसुंथाइ, रांखान्थिनि थफ्ला। आदिबासी गोहोम गोग्लैनाय गामिफोरखौ जौगाखांहोनो थाखाय मिरु सरकारनिफ्राय 500 कौटि आरो आसाम सरकारनिफ्राय 500 कौटि रां, गासै 1000 कौटि रां हरनाय। बेफोरनो थांनाय सानखालि जालांनाय आदिबासी गोजोन गोरोबथानि गाहाय दफाफोर। लोगोसे बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों आदिबासी बिग्रायारि आफादफोरनि सा 1182 सोद्रोमाफोरा गुबै दाहाराव ओंखारबोगोन। नरेंद्र मोदी जी के प्रधानमंत्री बनने के बाद उत्तर पूर्व को शांत और विकसित बनाने के लिए कई प्रकार के कार्यक्रम हाथ में लिए गए। इसमें सबसे बड़ा कार्यक्रम उत्तर पूर्व में शांति प्रस्तापित करना है। इसमें आज एक बड़ा मील का पत्थर हम पार कर आगे बढ़ रहे हैं। असम के आदिवासी समूह के लगभग 1100 के आसपास जवान हथियार छोड़कर मेन स्ट्रीम में आ रहे हैं। हमने तय किया है कि 2024 के पहले राज्यों के बीच में सीमा का विवाद हो, चाहे ये सारे सशस्त्र ग्रुपों की बात हो, हम हर विवाद को समाप्त करना चाहते हैं। एक और असम की और उत्तर पूर्व की संस्कृति का संरक्षण और संवर्धन करना, सारे विवादों को समाप्त कर सारे सशस्त्र गुटों के साथ समझौता कर पुनर्वसन करना, और तीसरा विकास की गति देकर उत्तर पूर्व को देश के बाकी के हिस्सों के अनुरूप विकसित बनाना। ये 3 मोर्चों पर हमने काम चालू किया और आज इसका अगला पड़ाव है। मेरे सभी साथी आज मेन स्ट्रीम में आ रहे हैं। भारत सरकार के गृह मंत्रालय की ओर से, मोदी जी की ओर से और मेरे स्वयं की ओर से आप सभी का बहुत बहुत मन से मैं स्वागत करना चाहता हूं। और आपके पुनर्वसन के लिए जो कुछ भी इस एग्रीमेंट में किया है, ये सुनिश्चित करेगी भारत सरकार और असम के मुख्यमंत्री और असम सरकार मिलकर ये पूरा पालन